पुरा बे जायगा आरिनि बेयाव थफिफ्रालाय गब्लंला जोबखानाय नै फट'ग्राफि लिरदोंलै बे गुलि जानानै गब्लंनाय जागोन र' बेना नों फट'ग्राफि अबेथिं जोङो बे बुद्ध स्तुपाखौ एक्सप्लर खालामखांनानै दा जोङो टावां वार मेम'रियेलाव थांनो नागिरगासिनो मेपआव देखायो खिन्थु बोरैबा बोरैबासो देखायो टावां वार मेम'रि अबेथिं गुगोल मेप नायै नायै फैदोंमोन फैलावा ओमफ्राय लामा गैयैखौनो लामा खोन्थानानै जोंखौ आन्दायहोदों बै ससेयाव ओरैबायदि डाउन जालांनाय नायदो लामाया ओरैबायदि डाउन स्टार्टखौनो होनाङा स्टार्टआनो अफसो बावना बेयावनो जागोनदां नै बे जेब्ला 1962 आव इन्डिया चाइना वार जादोंमोन ना बेयावनो बुहुत जायगायाव चाइनाया बे जायगाखौ एटाक खालामदों मानो बहाय मैया मोनायाव फैदों बिदि मैयासो आन्दायनाया मैयानो ओरैबायदि जादों माने जांगिलायाथ' बारा एक्सपिरियेन्स गैया सालायनायाव थारमाने जांगिलाखौ सालायहैदोंमोन ओमफ्राय गैया जों एसे गारबोजानाय बायदि जानानै आन्दायनानै ओरै लामाजोंसो फैदों जाहैदों दा ओमफ्राय जोङो जा गोबाव नेबाय लामा ससेयाव ओमफ्राय उनावहाय गावसोरनो ओंखाम जाखांनानै उनाव खबर हरबाय जों थांगासिनो हटेलाव होननानै ओमफ्राय मेप नायनाय माने मेपआबो थावा नेटवार्कआनो नाङामोन मैया ओरैबायदि जाहामेला थ' नायसै वार मेम'रियेलाव मा मा मोनगोन गारिया ओरैबायदि स्मुथैनो खारदोंना आंना आयौ बिराद मोजां खारदों सिक्किमाव थांनायाव जेरैबायदि प्रब्लेम होदोंमोन ना दा बुंसै आरोखि सिक्किम दार्जिलिंआव थांनायाव खनथामसो लिक जाखादों आंनि गारिया फाग्लासो ओमफ्राय दाथ' माने सिंगेलबो जाहैबाय नालाय दा डाबल केरिबा एसे माने प्रब्लेम देखायनो नागिरो माने ओरै लागेज थाखाबाय ओमफ्राय आरो नोङो उनावहाय सासे फिलिन राइडार साथाम बायदि जायो ओंखायनो एसे खस्थ' मोननानै आरो मोनसे खोथा माने फैनायावबो जोङो नाइट्रजेन सोना फैदोंना नाइट्रजेन सोनायाबो अनेक हेल्प होदों बायदि मोनदों आङो थ' वार मेम'रियेल फाइनालि मोनफैबाय जोङो नै रायलायै नोंथांजों पार्किं बाइक पार्किंआ बेयावसो सरि हाबफैफ्लांदों पार्किं बाय पार्किंआ नैबावसोमोन जोंहा डाइरेक्ट बाइक लानानै हाबफैफ्लांबायमोन बुद्ध माबा टावां मनेस्ट्रिया बैनो केमेरा केपचार खालामनो हागोन ना हायाखै मिन्थिया बाट आं बिराद मोजां नुहुरदों बेनिफ्राय थ' फाइनालि एक्सप्लर खालामहैगोनसै वार मेम'रियेलखौ हर लायाखै ओरैहायल' थांनो हागोन हरैजाय एन्ट्रि गैया माने करिया थ' नायसै गोजौआव मा नुयो ओइ जांगिला बेखौ लानानै थांसै नामा फट' लानायाव बिराद बेस्थ' बे जांगिलाया थ' गोजौआव गाखोनानै नायनि मा मोनो मा मोना 2420 अफिसार्सफोरा माने बहाय बे वारावहाय थैदोंमोन जेब्ला बे 1962 वाराव दा बिसिनिनो माखासे शहीदफोरनि नामा नैबेफ्राव दं गासिबो बे वाराव शहीद जानाय जवानफोरनि नाम जाहैबाय आरोखि बेयो सिङावबो दंबावो
थफिफ्रालाय गब्लंला जोबखानाय No नैलाय photography लिरदोंलै बेलाय बे गुलि जानानै गब्लंनाय जागोन र' बेना नो फट'ग्राफि जोगेन्द्रसिं थ' निवहाय एक्सप्लर खालामखांबाय जोङो वार मेम'रियेलाव ओमफ्राय अनेक माने रेस्ट्रिक्टेड माने माबा दङ रुल्सफोर दं बेवहाय दा ओरैबायदि प्रब्लेम जाबाय दा जोंहा नै टावां मनेस्ट्रिया माने क्लस जाबाय खयथानिफ्राय शुक्रबाराव 12टानिफ्राय क्लस जायो ना मा होनदों 5टा PM निफ्राय 12टा AM सिम नामा भिक्टर Yes चलो रेडि जाबाय नै